बर' बाजार ओनसोलनि आरो धुपगुरि बोरिगामि गेरुवा रौता बे गासै ओनसोलाव आरो उदालगुरि जिल्लायावनो सिनायजानाय सासे गोख्रों समाज सिबियारि बर' हारिखौ जेब्लाबो गोसो गोरबोजों अनसायग्रा फोजाखांगिरि राफोदाय बिथांनि बिमुं होनाय जादों रबिराम दैमारि। बिथाङा धुपगुरि बोरिगामिनि बिथांनि गोसोखांथियाव धुपगुरि बोरिगामि आफादजों लोगोसे बिथांमोननि युथ जि मोनसे क्लाब दङ आरो न'खरनि बिथांनि फिसाज्ला गिदिर रनसायग्रा दैमारि ज' लोगो नांनानै फुटबल कम्पिटिशन बिथांनि मुङाव होनाय जादों आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम आरो बे जोबथा हाबाफारियाव गामि आफाद बिथांमोननि लाइमोन आफाद न'खरनिया हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। रबिराम दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो बिथाङा गोलाव समनिफ्राय जिहेथु आं बे ओनसोलनिनो आंनि गामिया साखाथियावनो आङो उन्दैनिफ्रायनो मिथिगौ आरो बिथांजों माखासे सम बर' हारि जौगानाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' बाजार आनसलिक गोदोनि दरं जिल्ला आथिखालनि उदालगुरि जिल्ला खाथियाव थाफानानै बिथाङा थोंजोङै खेंसालियै जथेस्थ' मदद होबोदों आरो उननि समाव समाजारि राजखान्थियारि बिथिङाव हारि जौगानायनि बिथिङावबो बिथाङा सांग्राङै कनसियासलि मैखोमै रल लाबोदों। सासे मोजां आबादारि सासे खोब साधारन बेक्ति किन्तु हारिखौ गोसो गोरबोजों अनग्रा सासे सुबुंमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया किन्तु बिथांनि मुङै बिथांनि जे हाबा मावलांनाय आरो गोसोखांथियाव न'खरनि सोद्रोमा गामि आफादा जि मोनसे जोलुर बादायनाय होदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। आङो धन्यबाद होगोन आरो दिनै फाइनाल गेम बेनि गेजेरजों बे ओनसोलाव खौसेथि बे ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा दिनै बे गेलेनायखौ नायनो फैदों। खाथिनि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय क्लाब बिथांमोना बेयाव बाहागो लादों। बेनि गेजेरजों गेलेनायनि बिथिङाव मोनसे स्पिरिट मोनसे केरियार दानाय आरो जोंनि गेजेराव गेलेनायनि फारसे जि मोनसे सांग्रांथि बेयो गोग्गोमै महर लागोन आं मिजिंथिबाय आरो दिनैनि जे हाबाफारि बे थारैनो मोजाङैनो जाफुंसारबाय आङो बेखौ मोनदाङो। गोजोन्थों। फुटबल बादायहोनाय जोबथा फाइनालनि दान बान्थाखौ बिथां रनसायग्रा दैमारिया गावनि आंगो बिफानि मुङै 50,000 प्राइज मानि होदों आरो गावनि बिदा रुंसारि धर्मेन दैमारिनि मुङाव 35,000 बान्था होदों। बे बान्थाखौ लानानैनो जोङो धुपगुरि बोरिगाव गामि आफाद आरो सेंग्रा आफादा लानानै बे खेलाखौ दैदेनदों। जों आसा खालामदों बे खेलाखौ दैदेननायनि गोबां थांखि दङमोन। बे थांखियानो जाहैबाय बिथाङा सासे समाजनि मोजां खामानि मावलांनाय हिसाबै बे ओनसोलाव बिथांनि मुंखौ गोसारहोनो आरो अराय बे थैना थांब्लाबो बिथांनि मुंखौ गोथाङै लाखिबाय थानो आरो नैबे जोंनि गेलेग्रा फोथारा बिराद सना फोथार। बे फोथाराव माने सप्तासे अखा हाब्लाबो हाब्रुबो जाया आरो दैबो थाया। सप्तासे अखा हाबाय थाब्लाबो गेलेबाय थानो हायो। बे ओनसोलनि जौसिन फोथार होनना बुङोब्ला गेलेग्रा फोथार होनना बुङोब्ला नैबे जोंनि गामिनि गेलेग्रा फोथारा। बिनिखायनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि बिटिआर हालामनि बिटिआर सरकार बिथां गेलेग्रा बिफाननि मा होनना बुङो EM दावबायसा बर' आरो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम आं गुरै खावलायनो लुगैदों जाहाथे बे फिल्डखौ मिनि स्टेडियाम खालामनानै होयो। बिनि थाखाय जोंनि बे सामलाय आफाद आरो एबा धुपगुरि बोरिगाव गामि जौगाखां आफाद आरो सेंग्रा आफादा खुथारै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरदों जाहाथे अननानै बे मिनि स्टेडियाम बानायना होयो। अब्ला बे मिनि स्टेडियाम बानायोब्ला जोंनि ओनसोलनि थाखायल' मोजां जानाय नङा, बे गासैबो गेलेग्रा
सुबुंफोरनिनो थाखायनो मोजां जागोन बिनि थाखाय आङो गुरै आर'ज गाबदों जाहाथे मिनि स्टेडियाम जोंनो बानायनानै होयो। बे बादायनायाव दिनै जोबथा फाइनाल बादायदों आरो बे बादायनायाव अदालगुरि एबा बर' बाजार रेगा एफसि आरो दैफांखुथि एफसिजों मैखोम बादायलायनाय जायो आरो बे बादायलायनायखौ जों नुबाय माने मोननैबो सोलायलायनो हायाखै द्र' थादों ट्राइब्रेकारावसो बिथांमोना देरहालायदों दा रेगा एफसिया देरहाबाय। दा बे खेलाया ओरैबायदि मोजां जादों जाहाथे मोननैबो मोजाङै नांलाय खमलाया मोजाङै गेलेनानै दिन्थिबाय रायजो राजाफोराबो जोबोद मोजां मदद होदों आरो बे मददखौ मोननानै जोङो सामलाय आफादफोरा जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे फैबाय थानाय समावबो रायजो राजा बिथांमोना बेबायदि फुटबल गेलेनाय हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैगोन बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ इयुननि थाखाय आङो खावलायबाय।